दिनै भिडिअआ बारा इन्टारेस्ट जानाय नङा आरो सोरबाया मोजां मोनोब्ला नायनो हागोन आरो मोजां मोनाब्ला खनसेयावनो ओंखारलांनो हागोन स्किप मारिनानै आरो जाया जुदि नायनो गोसोथार नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। थोदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामफिननायसै। दाखालिसो साननैसो सिगां आं क'क्राझार डिस्ट्रिक्टआव थांदोंमोन सान्तिपुर होननाय जायगायावहाय सान्तिपुर गामियावहाय कुसुगाव थानानि सिङाव थानाय सान्तिपुर होननाय मोनसे गामि दं। थ' हेल' लोगोफोर, आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौबो फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय। बिदिला थोदो क'क्राझार डिस्ट्रिक्ट सान्तिपुर गामिनि गावबुरानि खोथाखौ एसे रायलायलायनि शेयार खालामलायनि। बिथांनि फिसाज्ला दाखालिसो जोङो लोगो मोनबोआ, बावहाय जों देरहासार इस्लारि आं बा जों गामिनि मानसिफोरजों जों सावरायबोदा आरो गामिनि सान्तिपुर गामिनि गावबुरा बिथांजों गोबां खोथा सावरायलायदों, जों गोबां शेयार खालामलायदों। बिथाङा बै समाव आफाद जायफ्रा जोंनिबो मस्ट सिनियर बिथांमोननि खोथाखौबो रायखांलायलायदों। बिथांमोननि खोथाखौ रायखांलायलायनानै दिनैहाय आफादनि खोथा गोबां खोथा जों शेयार खालामलायदों। दुखुबो मोनदों बिथांनि न'खराव थांनानै। रायमना नेशनेल पार्क एकदम बर्डार, बिथांनि न'आनो एकदम सिमनासेयाव आरोखि। ओरैबायदि प्रब्लेमाव गोग्लैदों, ना नेशनेल पार्कआव हाबनायनि बन्ध'से बजा मोनसे लायनो हायो, ना मानसियानो हाबनो हायो, ना माबा मोनसे खालामनो हायो, बिदि अबस्था जानानै दङ। दा नेशनेल पार्क जानाय लगे लगेनो आंनि मोनथिनायाव बे रायमना नेशनेल पार्कनि बन थोबसे बिलाइ थोबसेबो जों लायनो मोना होननानै खोनानो मोनदों आरो मोननायबो नङादां, खारन नेशनेल पार्क जाहैबाय नालाय। ओंखायनो दाखालिबो मोननैसो आंनो भिडिअ हरदोंमोन बे जायगानिनो, कुसुगाव साइडनिनो। बिथांमोनाव आं क्षमा बियो, मानो होननानै बुङोब्ला दिनै नेशनेल पार्क जानाय लगे लगेनो खोनानो मोनदों बन थसेबो लायनो मोना। एरियानि थारब्ला जायगानि थारब्ला बेवहाय मोनसे मोननै बा बन मुरा बा बन बजा ओंखाम संनायनिखौबा लाबोनो हागोन, खिन्थु गोजाननिखौबा हाया। आं बेखौ खोनानो मोनदों। जानोबो हागौ आं बिनि बारै डिटेल्सै मोनथिजोबा। साननैसोनि उनावहाय आङो बिनि डिटेल्सखौबो लाबोगोन। जेखियानो जादोला दिनै जिहेतु सान्तिपुरनि गावबुरानि फिसाज्ला, दिनैहाय केस दङ, दिनै आफादनि नामावहाय केस जादों। दिनै बिथांखौ दिनै मा खालामनो नागिरदोंमोन, दिनै हियारिं, दिनै केसआव कर्टआव हाजिर जाहैनांगौमोन, खिन्थु हाजिर जाहैस्लाबनो हायैनि सिगांनो मैयाहाय मा खालामना लायग्रोबाय, मोनायावनो थांनानै मोनाना बेलासे जायखि हक थांनानै न'निफ्राय बोखांनानै लाबोदों होननानै खोन्थाहरदों। आं सावगारिखौ होगासिनो दङ फिसाज्लानिखौ। दिनै जिहेतु गावबुरानि फिसाज्लाखौनो दिनै बेफोरबायदि जुदि बोखांनानै लाबोयोबा, जायया बोखांनानै लाबोनाय बै न'खरनि मानसिया खिन्थु गावबुराया खिन्थु दानि आफादल' नङा, दानि नैबे लास्ट जोबथानायाव फेक्सन जाना थानाय एस ग्रुप बिथांमोनखौल' नङा, बिथांमोननि गोबां सिनियर, आंनिबो सिनियर मस्ट सिनियर जायखौ बुंदों सिला सार, बिथांमोनाबो बिसोरनि न'आवनो जानानै बा थाबोनाय फैनाय। आफादनि नामावनो NDFB जाहोनायनि नामाव बिथाङा सासे गावबुराया पेरेलाइज टाइप जानानै दङ। दिनै बिथांमोन बायदिनि फिसाज्लानि केसखौ जुदि फोजोबना होनो हायाब्ला दिनै बिथांमोना दिनै बिथांमोननो जों मा होनो हाखो बर' रायजो राजानो NDFB आफादा? आरो नैबे गोजोन गोरोबथायाव जोंनि बे जायफ्रा सागानगिरि बिथांमोना मा होनो हाखो? बिनि फारसे एसे साननायाबो मोजां होननाया आं सानो। बिथांमोननि गामिनिनो सासे एक्स NDFB दङ बे गामियावनो, सान्तिपुर गामियावहाय। बिथाङा दाखालि सावरायग्रानाव फैदोंमोन। सावरायग्रानाव फैनायाव सावरायग्राया मा होनहरबाय, आं थाना बुंहरजोबनानै दोनहरबाय। ओंखायनो जायफ्रा केस गोनां बिथांमोननि न'आव रावबो थांनाय नंला होननानै बुंदों। थाङाब्ला बेस्ट, मोजांनि बाथ्रा, आं बेखौ वेलकाम खालामगोन। मानो होनना बुङोब्ला दिनै बेफोरबायदियावनो जुदि बादा हरथारदोंमोनबा दिनैहाय बे गावबुरानि फिसाला सान्तिपुर गामिनि
गावबुरानि फिसाज्ला दिनै बिथांखौ माबायदि हमना लांखो मानो बेफोरबायदि लांखो आंहा बावहाय दुखु मोनदों दिनै जिखियानो जाया बर' रायजो राजाया दिनै आफादनि नामावहाय गोबां केस जानानै दङ बिथांमोनखौ हाराखास्ति मेन्टेलि टर्चार होगासिनो दङ दिनैहाय पिस एकर्डआवहाय मेन्टेलि टर्चार बेफोरबायदि होआब्ला मोजां जागोन होननानै आं सानो केसा दिनै जोबनो थाङा गुबुन आफाद एग्जाम्पल अफ एक्स BLT फोरनाबो दिनै सोरनियावबा 5 बोसोरनि उनावसो जोबदों होनबा जोंना दिनै 3 बोसोरल'आव जुदि बोरै जोबगोन खिन्थु दिनै बोसोरथामाव जोबा आंबो मानिदों खिन्थु बै जायफोरनि वारेन्ट थांदों जायफोरखौ दिनैहाय कर्टआव हमना लायनानै हाजिर खालामफैदों बेफोरखौ आं मोजां मोनाखै दिनै जोंनि जाखिनि खुंथायाव थानाय बिथांमोना आं बिथांमोनखौ खावलायगोन सोरबाया आलादा गुबुन गुबुन नों उमुक फेक्सन नों उमुकखौ लोगो ला उमुकखौ लोगो ला होनलाया लाफानो नोंथांमोना जोंनि जाखिनि दैदेनगिरि आं दिनैहाय गुबुन लिडारखौ बुंनो थाङा स्पेसियेलि जोंनावहाय एक्स NDB फोरनिफ्रायनो लिडार जानाय दङ बिथांमोना दिनैहाय बेफोरखौ एसे उदिस लायोब्ला बा खबरफोर लायोब्ला साबसिन जागोन होननानै आं सानो खारन दिनै नोंथांमोना खबर लायैखौ आं नुदों दिनै गसाइगाव एरियाजों आं जायगा जायगा फिसा फिसा हाबदों थांदों फैदों बेफोरबायदि खालामदों गोबां जायगायाव हाबदों आं दिनै हाबनानै जा मोनबोबाय गासैबो जोंनि NDFB दैदेनगिरिफोरनाव गोरोन्थिखौ आं नुहुरो मानो होननानै बुङोब्ला दिनै सोरबाया हमना लांजादों बेखौबो दिनैहाय कर्टआव हाजिर जाहैनाय दिनैसो हाजिर जानांगौ गाबोननो जुदि हमना लाङोब्ला होमबा मा टर्चार खालामनाय जादों बेखौ मेन्टेलि टर्चार खालामनाय जादों बिदिया जाहाथे जाया आं खावलायगोन दिनैनि जाखिनि दैदेनगिरि आं नाम थांखिना बुंनो लुबैदों बिथां सावरायग्रा बिथां फेरेंगा नोंथां आरो ओरैहाय भुपेन बर्मानि बिथांनि न' बर्मायावनो भुपेन बर' MLA आरो ओरैहाय सानजारां बिथांमोन नोंथांमोना गोबां सेनियर आरो बेजों लोगोसे ओरैहाय गबिन्द बसुमतारी बिथाङाथ' जोंनि आफादनिनो बै समाव सानसे समाव जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथाङा जोंखौनो पलिटिकेलि क्लास होनो मोनदों बिथाङा गेरेला बा बायदिसिना बेफोरबायदि फार्स्ट टाइमाव जों भुटानाव हाबहैयो लास्ट ट्रेनिं जाखांनायनि जोबहांहां समाव नोंथाङानो जोंखौ क्लास होनो मोनदों बुजायनो मोनदों पलिटिक्स क्लासखौ नोंथाङानो होनो मोनदों ओंखायनो जोंखौ नायस्लायस्लाय जोंखौ जोंनि जाखिनि NDFBनि केडारफोर बिथांमोनखौ नोंथांमोनाथ' एसेब्लाबो नायनांगौमोन आंनि थौले मेलेमजों साननानै नुहुरनायाव दिनैहाय बे गावबुरा बायदिया जोंनि नोंथांमोनानो सार सिलामोनानो जाना फैनाय हयथ'बा जोंनि गबिन्द सार बिथाङाबो जाना फैदों जानांगौ माब्लाबानि समाव नोंथाङा बे बिथां गावबुरानि न'खराव सान्तिपुरनि गामिनि गावबुरानि न'खराव मालाबा जाहैदोंबो जानांगौ आं बेखिनिखौल' बुंगोन दिनै जों बिथांमोननि न'आव दाखालि हाबना फैनानै आफादनि थाखायनो आं बुजानानै पेरेलाइज टाइप जानानै दङ मोजां थाबायनो हाया मोजां रोखोम खामानि मावनो हाया बेफोरबायदि खोथाखौ गोबां दुखु फोरमायदों आरोखि थ' भिडिअआ गोबां गोलाव जाबाय आं ओरैहाय बेलासे गरम जानायखाय माथो खालामनो जेरावबो थांनो हाखायाखै आङो बाइकखौ लानानै मोनसे दै सेरावसो जिरायनानै दंफैयो ओंखायनो हारसिं रावबो लोगो गैया हारसिं थानायलाय माथो खालामनाय दिनै गावबुरानि फिसाज्लाखौ हमनायखौ गोसोखांनानै माने भिडिअखौनो फिसा खालामनाय जाबाय थ' लोगोफोर आं जुदि माबा मोनसे गोरोन्थि खोथा बुंदोंब्ला नोंथांमोना आंखौ क्षमा होगोन होननानै आं आसा खालामदों भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि